नै सान्दाला लुङि गाननायखौबो होदों मागोनि फिथा देना होदों मा नाम मोनथाय नामाबो अजय देबगां एक्टरसोलै ओमफ्राय सा सोलाबबाय अजय देबगां ओमफ्राय नाम मोजां मामोनथाय बिथांना हा ओंखाम जाग्रा दे मोजां दे मागोनि अजय खामसाव गुसाव मागो आइया मा खोलिखो हिनजावफोरनिब्रा रोंनांगोन ना एसे हिनजावफोरनिखौ नों रोङालै जोंना माथो होनाङाब्रा उवालखौबो गावजों एखे दामनानै होदों बाजैनो साला मालाय हिनजावफोरना आथिङा खान्दाना बेखायनोथ' ओरै एरनो हायो जोंना आथिं गोलाव खान्थिबा ओइ सान्दा फैद' मालाय नै इहा जौ गोथां मोनलोंगोनखाय गिसि मोनलोंगोनखाय ओइनो गिसि नुगासिनो सासे जोंहाथ' गिसि लोङाना जोंना लकेल गोरान एकदमबारे बेखौसो लोङो जों बिसिनि लोंगोन दा ओइ नै फैमारबाय जोंनाबो होमबा थगायलै माथो जोंखौलाय आयौ ने नै माहाजोन बिथाङा एकदमबारे मागोनि फिथा देदों मागोनि फिथा गोरान लाबोबाय नै नुदो आसोल थरथिंसे लोङो सान्दाल ओइ सान्दाल थोद सान्दाल लोंदो दे मोना नों जुरिमाना नांबायथ' नों सालायनखौनो दाबो मागिखाङा फाग्ला माइरंखौ गोथाव जौआ गोथावबा दोनखा गोथावबा दोनखा जौआ प्लास्टिकखौसोलाय माबा थालिर बिलाइखौ मोनामदों प्लास्टिकआ फाइनालि नै मोनलोंमारबाय गेस ओंखारदों नै जोंना सान्दाला होलायबाय मागोनि माइरं खांनो फैनायाव आंबो नोंसोरनो सान्दालफोरनो लोंनानै खोन्थानोसै लों गोख्रै सान्दाल होद सान्दालफोर सान्दाला जोंखौ मा लाखोनि थैजादे नै जोंना बाजैया अन देगासिनो दङ बाजैखौ नुबा नोंसोरो बोरैबा जागोन होब्रा खोन्थाखौ लासैनो माइरं खांनो फैनाया आयौ मागोनि लाबोफिनदोब्रा गिदिंना लाबोफिन ए जालालै सयथि बिसोरो बाननासो लांबाय हनै माइरं खांनो फैनायानो
मोसाथावानो जा मोजांमोन बियो आंनो दिहुनजेनदों मोसानायखौ माबायदि मोनदों नों मोजां मोनदों खेबसे खनाय हा खेबसे खनाया मोजां नियो गाबायलै मोसादो लोगो नाङालै दिखौ नांला मारवालि एक्सट्रा मुनानो मुना गांसे नांगौमोनलै मुना गांसे लाना मुना गांसे बैखौनो बल मुना दं नैयाव फैनांगौ दे
Ikaw? Habis ka iya? Iwas ka? Acara ni. Joंना बेलागुर सावनायनि समाव गैलायबाय रायजो राजा नोंथांमोन नै फैयै सफैलायबाय बेलागुर सावनो नै बेलागुर सावनो फैलायबाय जोंहा नै अर लगायदों दायो अर लगायनानै ओरै गिदिंनानै सावहैसिगोन आरो Iku saungan. Dey. Ora lapan lagi, Jek. Ang ur lapan nang kademon danino. Jek ini mah. Gemerna deh, saulah ini saya kemarin. Belagur, saunnya sih, belagur. Kamjin bilangura. Kamjubsigon, kamtarjubsigon bilangura. Kambai. Tom bilagur, abu ini bigor, nemen nama. Betul. Raja pas pikir nggak? Enggak. Mama lama hưng đây. Ya, apa? Kendala deh kayak nih. Nunggu hugin. Tapsin di. Tahu dia Rudi. Tadi, ang tanya apa dah hua? Tanang usi, mana sih? Jai, bila aku bernai deh. Jai. Madmut, cuba aku dah bu. Tahan baik.
फिथाइ आंबो ब्रा फिथाइ आंबो बे मा बुस्थु ओमफ्रायलाय आइया जाबुरा फैखाबाय ओमफ्राय मोननैल' हानदों आंनो मोनसेखौ गैलालै बेखौ नागिरनांला ओइ अ नैबे रलै रिकुवेस्ट खालामनांगौ बख'थों नांगौबा बे बख'थों मालाय नुवाखै अ थाइसे बे आं खोबना दोनला मालखौ एरगुंलाबायनाय थानाङा बेखौ आं माबा खालामनांगौ मालाय आफेल सेखौ दैमा दैसायाव ना साजुनाय खांख्राइ नागाखौ मोननो थांलिया सब खबाइयै साम' लानाय साम' दाहोनाय मोननो थांलिया गैला आइफोर गैला गैला आफाफोर गैला सिब्रु मैगं गैला खेरादाफिनि मोनजाला लोंसि मैगं गैला